जेनेबा नों हिन्जाव हिन्जावखौ मानो थगायनांगौ इदि होनदों आंजों। CRPF आव मावनाय सासे दुथां सेंग्राया सासे सिख्लाखौ थगायदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय हथापारा बरबारिनि सबिन ब्रह्मनि फिसाजो मौसुमि ब्रह्मखौ चिरां जिल्लानि बिजनी थानानि बेन्दोङाव थानाय खैरोगुरि गामिनि मैसो दैमारिनि फिसाज्ला दैथुन दैमारिया कर्ट मेरेज खालामनानै दिनैसिमबो जेबो खौरां लाफिनाखै। खौराङाव फोरमायनाय बादिब्ला दुथां दैथुन दैमारिया CRPF आव साख्रि मावो, लोगोसे गोबां सिख्लाफोरखौ मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै थगायो आरो मौसुमि ब्रह्मखौ कर्ट मेरेज खालामनायनि सिगांबो दुथां दैथुना गावनि गिबि मोजां मोननाय सिख्लाखौ न'आव लाबोनानै दोनफैदोंमोन। उनाव मौसुमिखौ कर्ट मेरेज खालामनायाव गिबि मोजां मोननाय सिख्लाया मुलि जानानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो आरो दायो कर्ट मेरेज जानाय मौसुमि ब्रह्मखौ गारनानै आरोबाव गुबुन सासे सिख्ला हाबा खालामना लाबावबाय। CRPF आव साख्रि मावग्रा दुथां दैथुन दैमारिखौ मौसुमि ब्रह्मआ गावखौ लांफिनैनि थाखाय फानबारि पुलिस थानायाव गांसे एजाहार बिलाइबो होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो दुथां दैथुननि सायाव जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। लोगोसे उकिलनाव सोंहैनायाव बुंहरो थानासिम थां, पुलिस थानायासो मिथिगोन आरो पुलिस थानानि सुबुंफोरा दिल्लीसिम थांनांगोन, अब्लासो नोंनि खामानिया जागोन होननानै दुखिया नखरनि मौसुमि ब्रह्मखौ फिदिंबाय दं। बेनिखायनो आयेननि मानसिया जेबो राहा लायैयाव राहा गोथे जानानै मौसुमि ब्रह्मआ बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जाहाथे दुथां दैथुनखौ साजा होयो बेखौनो गुरैयै खावलायहरदों। आङो बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो, थाना हावली गोलैयो, ओमफ्राय बरबारिजार होनो जोंनि गामिखौ। आंनि नामा मौसुमि ब्रह्म। थानायाव एजार होनायाथ' 2000 सनावनो होदो जोङो, 2020 सनाव जानुवारियावनो हैदो जोङो। उकिल फार्स्टआवबो हमदो, फार्स्टआवथ' उकिल लाहोदोंमोन, बेखौ आं मास मोनसेनि गेजेरावनो लाबोनो हागोन ना, थिनियालासि लाबोनोनो हायाखै। आंनिफ्रायथ' दिम्बे उकिल आंखौ जाय कर्ट मेरेज खालामना होदोंमोन, बे उकिला 30,000आनो जादों सार हिसाब खालामना, 30,000नि सायाव थांदो दिम्बे उकिलनो होनाया। ओमफ्राय उनाव इदि जायिनि मिन्टु उकिल सारनो होदो जोङो। ओमफ्राय इबो होनबाय खामानिखौ मोजाङैनो मावगोन ना, खिन्थु दिनैयालासि खुनु मोजां खामानिखौनो मावना होआखै सार। मानि सोर बे खामानिखौ? खालि होनो थानानो आंनि खामानिया जोब्बाय, आं जि मावनांगौ कर्टआव आं मावजोब्बाय, दा थानायासो आङो। ओमफ्राय कर्टनि सारमोननाव होनो, सारमोनाबो थानाखौल' होनो, थानायासो मिथिगौ जोंनि खामानिखौ, जोंबो दा थानायासो खामानिखौ मावाखै होनबाय थायो। पानबारि थानानि पुलिसफोरखौ इदि होनो आरो सार। आरो जों सारमोननाव थांबा होनो पुलिसा दिल्लीयावथ' इदि होना, आं मानसिखौ बाव दं मिथिया सार। कन्टेक्ट माने आङो बिथांनो पुरा मास मोनथाम कल हराखै होनलाय आं बिबाजैमोनखौ होनबाय आं केस होनोसै इदिना, केस होनो होनबाय नोंलायो, बिबाजैमोना खोथा हरबाय खोमा, आंखौ बया होननासो राहरबाय। बुहुद बया फाखादो राहरदो सार आंखौ। नों केस होयो ना मा हो, नोंसा गरिब मानसि मादो केस होनो हानो, नोंसा खिनोनो जायगा गैया देखो इदि होनहरलायो आंखौ। जानि न'खराव दा जोङो बिब' बिनानाव 6 जन, आंनो उन्दैसिन। सार दा आं मा होनना खोथानो, इनि आखलानो इदि खोमा, जलाय गारलाय जनाय। सारमोनखौ होननो सानदों मा, जेरै जोंनि लाइफखौ बरबाद खालायनाय थाखोमाना दं, जि जायगायाव दं इ जायगानिफ्राय जेन हमनानै लाबोयो इखो। सायाव बिजिरना होनांगौ आंनि केसखौ, जेरावखि दं इखौ हमना लाबोनानै एखेबारे गोख्रों साजा होनांगौ इखो। मोजां मोनलायनाया दैथुनदो 1.5 मासल' जादोंमोन सार।
बेनि उनाव आङो माने इखो होनबायना नों जुदि हिनजाव थाखानानै आंखौ मानो लांनांगौ इदिना आं इदिबाथ' थाङामोन ना नोंजों इदिना आरो आं बिबाजैखौ होनदों मा नों हौवायाथ' बया जेनेबा नों हिनजावखौ मानो थगायनांगौ इदिना होनदों आंजों ओमफ्राय बिबाजैया होनबाय इबो जोंदो नांलायनायनि थाखायनो जों इखौ गारहोदो आरो नोंखौबो गारहोगोन इदि होनना होनदों आरो बिबाजैया बे इयो बिजनि बेसरगाव गामिनि ओमफ्राय हिनजावा दा थैबाय आङो इसानि न'आव थानाय समाव इसा हाबा खालायनायाव खोनानाय लोगो लोगो न'आव थांना बिस मुलि जाना थैदो न'आव थांना बेसरगाव गामियाव इनि उनाव इयो जोंहानियाव फैदो आंखौ दोननो होननानै ओमफ्राय आं न'आव सोब खोथाखौनो खोथाजोबना होबायना बेनिफ्राय गामिनि मानसिफोरा इखौ आंखौबो गारगोन होननायखौ जेरै खालामदों आंखौ बिदि खालामगोन होननानै इखौ न'खरनि मानसिखौ लिंहरनो कर्ट मेरिज खालामनो इ न'खरनि मानसिखौनो लिंहरनोनो हाया कर्ट मेरिज खालामनो खालि इदि होनो नोंसोरनि सोरबा गार्जेन जाना आंनि कर्ट मेरिज खालायनायाव खाखि जानानै बिमा बिफा जाना सहि इदि होनना थगायनो नागिरो ओमफ्राय काबाखानिया होनो इदि जाया जाया जोंसो थैगोन इनि जुदि इसा बिमा बिफा जाना सहि होनांगौबा इदि होनना इनि बिमा बिफा लिंहरथारनो नांगौ इदि होननायखाय इसानि न'खरनि मानसिफोर लिंहरनायखाय फैबाय आरो दा साथाम जाबाय जुनायनि इदि होनना खोनादो खिन्थु आं मिथिया अबेनि ओं आंनि उनावसो ओइ दा आंखौ लांनाया बिजनि खैरगुरि गामिनि दैथुन दैमारि बिफानि नामा मैसे आरो बिदानि नामा बाना दैमारि बिबाजै दं बिबाजै नामा भानु दैमारि भानु नार्जारि लिरो खोमा दैथुन दैमारि बिफानि नामा मैसु आङो बरपेटा डिस्ट्रिक्ट गोलैयो थाना हावलि गोलैयो ओमफ्राय बरबारिजार होनो जोंनि गामिखौ आंनि नामा मौसुमि ब्रह्म थानायाव एजार होनायाथ' 2000 सनावनो होदो जोङो 2020 सनाव जानुवारियावनो हैदो जोङो उकिल फार्स्टआवबो हमदो फार्स्टआवथ' उकिला होनदोंमोन बेखौ आं मास मोनसेनि गेजेरावनो लाबोनो हागोन ना थिनियालासि लाबोनोनो हायाखै आंनिफ्रायथ' दिम्बे उकिल आंखौ जाय कर्ट मेरिज खालामना होदोंमोन उकिला